खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणाचल स्किमनि बागै दंफां गायनायनि 25,000 फैसा मोनगोननि बागै सीएम ट्रिपल स्किमनि बागै बीटीसी सरकारनिफ्राय 15,000 लाइमोना जोंनि नैबे बीटीसीआव 15,000 लाइमोनफ्रा सासेयाव 2 लाख करै फैसा मोनगोननि बागै रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागै दालि सिनि संख्रिजों लोगोसेनो नोंथांमोना जानाय थावबो मोननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना आरोबाव मोनसे बुस्थुबो मोननो थांगासिनो दङ दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो आं खोन्थाहरगोन मानोना नोंथांमोना गोबांनो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामदों नाथायबा जब कार्ड गैयाबाबो जेनेबा नोंथांमोननिसिम खाबुखौ होदोंमोन जब कार्ड गैयाबाबो नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै नाथायबा नोंथांमोना उनाव जब कार्डखौ एप्लाइ खालामना लानो नांगोन नोंथांमोननिसिम बेबादि होनानै एप्लाइ खालामनो थाखाय खाबु होदोंमोन दा बेनिखायनो जब कार्डखौ नोंथांमोना एप्लाइथ' खालामनांगोन दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरगोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जोहै माने फैसा मोनगासिनो दं नोंथांमोना एलपीजी गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय 250 थाखा नोंथांमोना फैसाबो मोननांगौमोन दा बेखौ नोंथांमोना माला मोननो हागोन आं बिनि बागैबो आपडेट हरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो पीएम किसाननि फैसा बारायनायनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां स्किमनि आपडेटखौ मोननो थांगासिनो दङ गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणाचल स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै जोंनि नैबे आसामनि एमएलएनि इलेक्शना जोबनायनि उनावनो अरुणाचल स्किमनि थाखाय आरोबाव जोंहा गोदान एप्लाइ जानो थांगासिनो दं आरो गोदान एप्लाइल' नङा दै जायफोर नोंथांमोननि नामा दानजाबाय जायफोर जेनेबा नोंथांमोना मुलाम्फा मोनथावना आरो जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो मुलाम्फा मोनबाय थादोंमोन इलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंहा दंखायो नामफोर दानजाबायदोंबा नोंथांमोना इलेक्शननि उनाव अरुणाचल स्किमनि फैसानि थाखाय नोंथांमोना खामानिखौ मावफिनना लानो हागोन आरो नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हागोन नोंथांमोननि थाखाय समखौ होगोन दा बेनिखायनो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैयासै नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनबाबो नोंथांमोना इलेक्शननि उनाव आरोबाव गोबाङानो एप्लाइ खालामनानै नोंथांमोना अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाबा बेबो जाहैबाय नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जै मासै मास 1250 थाखा नोंथांमोना एबारनिफ्राय मोननाय नंला इलेक्शननि उनाव नोंथांमोना 1250 थाखानि नोंथांमोना बारा मोननो हागोन हयथ'बा 1500बो जानो हागौ 2000बो जानो हागौ नङाबा 3000 सिमबो जाहैनो हागौ नोंथांमोना मासाव बेबादि फैसा मोनहैनो हागोन इलेक्शननि उनाव माने नोंथांमोना मे मासावथ' जोंहा इलेक्शना जोबा नालाय मेनि 4 तारिखआवसो जोंहा रिजाल्ट होगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जुन जुलाइ मासनिफ्राय अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोनफिननो हागोन बायदि आरो दा बे जाहैबाय अरुणाचल स्किमनिया दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि माबाखौथ' 10,000 फैसाखौथ' मोनखांखाबाय नालाय नोंथांमोना गोबाङानो नोंथांमोना एसे लेट मोनदों फैसाया जेनेबा बेंकआवथ' नोंथांमोना चेकखौ हैबायमोन बिनि उनाव अब्लाबो माने नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैनायाव गोबां सम लानायखौथ' आं मिथिना मोनखादों अब्लाबो दिनैसिमाव नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हाबाय बायदिया मोनदों दा जेखियानो जाया मानो नैबे दंफां गायनायनि जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हाबाय नोंथांमोना 25,000 फैसाखौ फैगोन बोसोराव मोननो थांगासिनो दङ जायनि थाखाय जोंहा इलेक्शननि उनावनो 6 मासनि उनावनो होननानै बिथांमोना बुंखादोंमोन नालाय सरकारा बुंदोंमोन आरो जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारानो फैयोबा माने 6 मासनि उनावनो नैबे भेरिफाइ खालामनाया जागोन नोंथांमोननि न' फैगोन बिथांमोना जेनेबा नोंथांमोना मानि थाखाय 10,000 फैसाखौ नोंथांमोना लादोंमोन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना जेनेबा बिजनेस लेटार होआखैबा जा बिजनेस लेटाराव नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन मोसौ नोंथांमोना फिसिगोन होननानै सोरबा बुंबाय दाउ फिसिगोन होननानै सोरबा अमा फिसिगोन होननानै बुंबाय बायदि नोंथांमोना फालांगि मावनानै जागोन होननानै नोंथांमोना बाथ्रा बुंदोंमोन दा बेहाय नोंथांमोना फैसाखौ जुदि बाहायोबा नोंथांमोना 25,000 फैसाखौ फैगोन बोसोरावनो मोननो थांगासिनो दङ दा बे जाहैबाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना जुदि जेरावबो नोङो खामानियाव मावनायाव नोङो देखायनो हायाबा जेनेबा फिसायफ्रा माबाफोर दखानफोर होयोबाबो माबा न'फ्राव माबाफोर नोंथांमोना खामानि मावबाबो बेहायनो जुदि नोङो फैसाखौ बाहायोबाबो नोंथाङा बिनिफ्राय प्रुफ होनो हायोबा नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन जेबो नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 25,000 फैसाखौ नाथायबा 25,000 फैसाखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हाया 50% फैसाखौ नोंथांमोना सरकारनिफ्राय फ्रियावनो मोननो हागोन 50% फैसाखौ नोंथांमोना आधाखौ नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोना हरफिननो नांगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय
दा बेनिफ्राय CM ट्रिपलनि बागैबो नोंथांमोना गोबानो बुंहरदों CM ट्रिपलया बे गासिबो स्किमानो जोंहा इलेक्सननि उनावसो जाफिनजोबसिगोन दा जोंहा MCC आबोथ' नांबाय नालाय दा बेनिखायनो सरकारदा जेबो पावर गैया दा बेनिखायनो इलेक्सननि उनावसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदों जे इलेक्सननि उनाव गासै 10 लाख मानसिफोरनो बिथांमोना फैसा होगोन होननानै सोरनोबा 2 लाख सोरनोबा 4 लाखसिम 5 लाखसिम मोनदां CM ट्रिपलनिया बेबायदि फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों जायनि एप्लाइ जोंहा इलेक्सननि उनावसो जागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय BTCनि थाखाय नोंथांमोनाथ' खोनाखादोंमोन जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होलांदोंमोन जे 15,000 मानसिफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनो थाखाय जोङो BTC सरकारनिसिम माने बेखौ फैसाखौ हरगोन आरो बिथांमोना BTC सरकारा बिथांमोना लिस्ट बानायगोन सोरनो होथावा दा बेनिफ्राय आसाम सरकारा फैसाखौ हरगोन 15,000 मानसिफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होनो थाखाय जायनि एप्लाइ जोंहा इलेक्सननि उनावनो जानो थांगासिनो जुनफोरनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना रेडि थाबानो जाबाय आरो नोंथांमोना मिथिखादों जानांगौ स्किल सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय नोङो मेट्रिक फेलबाबो जागोन नोङो थाखोनै थाखोथाम फरायनायबाबो जागोन जेबो नङा नाथायबा नोंनियाव जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे BTCनि 2 लाख फैसानि थाखाय बेखौ मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना दा बेनिखायनो स्किल सार्टिफिकेटफोरखौ नोंथांमोना बुथुमना लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो इलेक्सननि उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोननिसिम आं सिगाङावनो खोन्थाहरदोंमोन बारा गोबावथ' जायाखै जोंहा जोबनाया एप्लाइ खालामनाया जोबनाया नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामना लाबाय अब्लाबो नोंथांमोना रेशन कार्डखौ मोनथ'वाखैबो जानो हागौ टेनसन गैया नोंथांमोना इलेक्सननि उनाव मोनगोन नाथायबा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनासै नोंथांमोना इलेक्सननि उनाव रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरोबाव खाबु मोनगोन बेखौल' नोंथांमोना मिथिना ला टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दाथ' माइरं मोननो हायो बेखौथ' मिथिखागौ सिगांनिफ्राय नोंथांमोना माइरंखौ मोननो हागासिनो दङ दा बेजों लोगोसे नोंथांमोना दालि सिनि संख्रि मोनगासिनो दं दायो दा बेनिफ्राय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होदों जे 1 लिटार नोंथांमोननिसिम जानाय थावखौ होनायजों लोगोसेनो आधा केजि साफार होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो आधा केजि होनदों बिथाङा 1 केजिबो उनाव होनो हागौ खोमा दा बियो बोरै जाथावा इलेक्सन उनावसो जों मिथिसिगोन जुदि बिथाङा सरकारखौ दाफिननो हायोबा बे रादाय होनायखौ बिथाङा मावफुंगोन ना मावफुङा बेखौथ' जोङो इलेक्सननि उनावसो मिथिना मोनसिगोन जिखियानो जाया मानो रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना इलेक्सननि उनाव जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकारखौ दाफिननो हायोबा नोंथांमोना दालि सिनि संख्रि बिनिफ्राय 1 केजि जानाय थाव बेजों लोगोसेनो आधा केजि साफारखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय दा बिनिफ्राय जब कार्डनि एप्लाइआबो जोंहा इलेक्सननि उनाव जानो थांगासिनो दङ मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो एप्लाइ खालामनोथ' नागिरगासिनो दङ नाथायबा एप्लाइआनो जोंहा जाखायाखैमोन नालाय मानो होनोबा सिगाङावनो एप्लाइ जोंहा जोबजोब्बायमोन दा बिनिफ्राय जोंहा गोदान दाख्लैबावसो सरकारनि न'नि थाखाय एप्लाइ खालामनाय जाबाय दा बेहाय गोबाङानो बेहाय माने एप्लाइ खालामबाय सरकार न'नि थाखाय रेशन कार्ड नैबे जब कार्ड गैयालासिनो दा बेवहाय सरकारा मिथिना मोनबाय जे गोबां मानसिफ्रानो आरोबाव जब कार्ड मोनबावनांगौ होननानै दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव नैबे जब कार्डनि थाखाय आरोबाव जोंहा गोदान एप्लाइ जानो थांगासिनो गासिबो नोंथांमोना डकुमेन्टसफोरखौल' रेडि लानानै दोनबानो जाबाय दा बेनिफ्राय फैदो नैबे अरुणादय स्किमनि जोहै जायफोर फैसा मोनगासिनो दं दा नोंथांमोननिसिम सरकारा बुंदोंमोन जे 250 थाखा जोङो LPG गेस होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम फैसाखौ सोदेरना होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन जायनि थाखाय फर्मखौबो होजोब्बायमोन जोंनि नैबे BTC-आवल'सो फर्मखौ रानाखै फुरा BTC-नि बाहेराव फर्मखौ होजोब्बायमोन साबमिटबो बिथांमोना होजोब्बायमोन नाथायबा LPG गेसनि थाखाय बिथांमोना 250 थाखा फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ माब्ला मोननांगोन बेखौ सुफुंनो हायासै होननानै बेखौ बुंनो नांगोन दै हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा नैबे अरुणादय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना 250 थाखा फैसा सोना हरफादेरगोन नोंथाङा जुदि LPG गेस सोबानो होननाय बाथ्राखौ नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होनायखौ मावफुंनो हायासै होननानै नैबे बाथ्राखौ बुंनो नांगोन इलेक्सननि सिगाङावनो बिथाङा जानुवारि मासनिफ्रायनो मोनगोन होननानै रादाय होदोंमोन नाथायबा बेखौ बिथाङा मावफुंनो हायासै दा बे जाहैबाय ड्रबेकआ दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ माब्ला मोननो हासिगोन इलेक्सननि उनावसो नोंथांमोना 250 थाखा फैसाखौ मोननो हासिगोन 250निबो बाराबो जानो हागौ खोमा दा बेखौ जोङो दा मिथिना मोननो हाथ'वाखै दा जुदि बारा जायोबाबो आं नोंथांमोननिसिम माने आं खबर मोनबानो भिडिअ लाबोनानै खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय PM किसाननि फैसा बारायनाय इलेक्सननि मेनिफेस्ट'खौ BJP देला दिनैसिमबो होथ'वाखै बेखौ गिबियावनो नोंथांमोना मिथिना लाग्रोबानो जाबाय इलेक्सननि मेनिफेस्ट'आव नोंथांमोननिसिम 100% बुङाबाबो माने 99%खौनो आं दायो नोंथांमोननिसिम बुंहरनो हागोन PM किसाननि फैसाया बारायनो हागौखौ आरो
1% दायो कनफार्म जायाखै इलेक्शननि मेनिफेस्टो फैबासो बे 1% कनफार्म जागोन इलेक्शननि मेनिफेस्टो बिथांमोना लिरबासो पीएम किसाननि फैसाखौ जोङो आसाम सरकाराबो एसे सोना होफादेरसिगोन होनबासो जोङो 100% कनफार्म जागोन जे फैसाखौ बिथांमोना बारायनो थाखाय थांखिखौ लामारबाय होननानै नैबे बीजेपी दोला जुदि सरकाराव फैफिनोबा मानो होनोबा सेन्ट्रेलावबोथ' बीजेपीनिनो सरकार नोंथांमोना बयबोथ' मिथिखागौ मोदीनि सरकार दा बेनिखायनो सेन्ट्रेल सरकारा ओरैहाय 2000 फैसा सोना हरबाय दा बिनिफ्राय जुदि बीजेपीआनो जोंनि आसामाव सरकार दाफिनोबा बिथांमोना जेनेबा 1000सो बेबायदि सोफादेरोबा नोंथांमोना मास मोनब्रैजों 3000 खरै बेबायदि फैसाखौ मोननो हागोन दा बे बारायनायनि गोबां दायो चान्सआ दङ सिगांनि ट्रेक रेकर्डखौ नायोबा जेसेबां जोंहा इलेक्शन जाबोबाय एसे सिगाङाव दा बेहाय बिथांमोना इलेक्शननि मेनिफेस्टो गासिबो बेबायदि लिरदों आरो पीएम किसाननि फैसा बारायनायनि बागै दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामावबो आसामनि आबादारिफोरनि थाखाय फैसा बारायगोनखौ एसे हाई चान्स आं दायो नुहुरदों आरो दा बियो कनफार्म जानो थाखाय जोङो बीजेपी दोलोनि इलेक्शननि मेनिफेस्टो होनायखौ जोङो नेनो नांसिगोन दा इलेक्शननि मेनिफेस्टो फैबानो इलेक्शननि रादाय बिलाइया फैबानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन नोंथांमोना बेनिखायनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाजोबबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनाय जाबाय दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनासैबा नोंथांमोना गासिबो भिडिअखौ मुंसाव कमेन्ट खालामनानै दायो सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो गावबागावनि रायखौबो होदो जेनेबा नैबे बीजेपी दोलोआ सरकाराव फैफिननो हागोन ना हाया इलेक्शनाव देरहानो हागोन ना हाया बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव गावबागावनि रायखौ होबानो जाबाय आरो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम जोबनायाव खावलायनाय थाबावबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथारदे गोबां नोंथांमोना भिडिअखौ नाय नाथायबा दिनैसिमबो गोबाङानो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो आं खावलायदों जोबनायाव गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथारनानै मानो होनोबा इलेक्शननि जोंहा दायो दुंहाव थासारिनि जोंहा जाबायानोसै नालाय दा बेनिखायनो इलेक्शननिबो आं नोंथांमोननिसिम माखासे खौरांखौ बे चेनेलाव होबाय थागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों